जायफ्रा एसेबां खस्थ' खालायबाय बे खस्थ' खालामनाय दिनखौ जुदि हाजिरा मावनायमोनब्ला फुजा जानो मोनगौमोन लोखि फुजा जानो थाखाय गावनि हिन्जावनो गावनि बिमा बिफानो गावनि गथ' गथायनो गावनो ड्रेस बायनो थाखाय हाजिरा मावनाय फैसाया एसेबाबो न'खराव हिन्जावनो दख'ना बायनो हागौमोन गावनि गथ' गथायनो ड्रेस बायनो हागौमोन गावजों गाव नांलाय खमलाय गारियाव बेराय सोरखौबा आसि थुयै थुयै बुंबाय मा जाखो जायखिजाया बेजों एबसुखौ फाननाय जादों एबसुआ जथेस्थ' गाज्रि इमेजआ बेखौसो दिनै रोखा बे खालामनाय जादों मा दरखार दं बेहा दङबालाय भबिष्यत बर' हारिनि गेजेराव प्रमद बर' गबिन्द फेरेंगा बर' हारिनि माबा मोनसे खामानि मावनो थाखाय बिबान दाहो लोखि फुजा जानो बिथां जायफोर पिपल पार्टियाव खस्थ' खालायदों प्रमद बर'नि जानानै गबिन्दनि जानानै फेरेंगानि जानानै बिथांमोनखौ बुङोबानो सोरबाया ओरैबायदि ना सिंगि बायदि हमनो थाङोबा बाब्राबनानै जेरै सुगुफारजों गावो थिग बेबायदि गावनो थाखाय जायफ्रा प्रमद बर'नि जानानै रेडि जानानै दंमोन जायफ्रा गबिन्द फेरेंगानि जानानै रेडि जानानै दंमोन दा दुर्गा फुजा जानो हरदोंना हराखै दुर्गा फुजा जानो हराखैबा लोखि फुजा जानो बिथां सरकाराव थानाय समाव एमपि दं सानैफ्रा मन्त्रि दंसा एबसु दंसा अब्लाबो बेफोरखौ दिनै एखे सुस्रांलांजानानै दिनै लाथिख' फैनो हादों दा गथे नैबे इलेक्सना बिराद गिदिर मोनसे सुनामि दा दिनै बेबायदि अबस्थायाव दिनै रिजाल्ट जोबस्लाबनानै जे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ नै दाखालि 27 तारिखखालिनि बजाय निउसआ बियो एनाउन्स होबाय जे दुलाराय बर' फरायसाफ्रा अक्ट'बर दानावनो सोमावसारफिनसिगोन दा सोमावसारनायनि बाथ्राखौ बुंदों बेयो नैबे लेखा बे जाबाय दा कनस्टिटिउसन 125 एमेन्डमेन्ट बिल 2019 बे लेखा बे दा बेबादियै दा डाइरेक्ट फान्डिंनि बाथ्रा लानानै बुंदों बिथाङा दिपेन बर'आ माने डाइरेक्ट फान्डिं बिटिसिआव लाबोनांगौ दा बेनिखायनो आन्दलनखौ अक्ट'बराव जागायसिगोन ओरैनो बुंदों दा रायजोफ्रा आसरित मोनदों सोमोनांदों जे इलेक्सनानो बावथ्राखै नै एखेरे रिजाल्टआनो बावथ्राखै सानसेल' जादों रिजाल्टआ बे रिजाल्ट जोबस्लाबनानै माबे फारखा लानानै माने दिपेन बर'आ आन्दलन घोषणा होगोन दा बयबो सानदों दा जोंथ' बुजिखादों ओरैनो बे आउट अफ फ्रास्ट्रेसन जेननायनि फ्रास्ट्रेसन जादों बे नार्भास जादों एखेबारे थानो हायाखै दा थाथेरनो हाया मुथेनो हाया जानायाव बे इलेक्सननि प्रग्राम लानो गोनां जादों इलेक्सननि माने बाथ्रा बे फोसावदों दा बे फोसावनायजों खिन्थु बियो जे गावनि एबसुनि जायनाखि भाबमुर्ति एबसुनि जे माने मरेल स्टेन्डखौ बियो माने नस्थ' खालामनाय जादों बेजों एबसुखौ फाननाय जादों एबसुआ जथेस्थ' गाज्रि इमेजआ बेखौसो दिनै रोखा बे खालामनाय जादों मा दरखार दं बेहा दङबालाय एथ' हाखु दाखु बे एनाउन्स खालामदों एथ' हाखु दाखु आन्दलन खालामदों दिनै बेहा दायथ' दंमोन माने मावलायखो मोजाङै मोजां मावलायखोसै हाग्रामाया बे बाथ्राखौ बे बुंनांगौ सिगाङाव बेखौबो बुंनो हायासै बेहा साहसआनो गैया बेखौ बुंनायनि सिगां बे एखे नैबावसो होगारबाय एनाउन्स होगारबाय एखेबारे थानो हायाखै माने हाग्रामाया थेर बेथेर जाथारनांगौ इमिडियेटलि गभर्नमेन्टखौ नाख्लाब मोना बे गभर्नमेन्ट दानाय सिगां हाग्रामाखौ सिफायफिनथारनांगौ बेना थेर बेथेर खालामनायनि बे उद्देश्यजों बे माने प्रेस मिटखौ खालामदों बेखौ जों एखेबारे हमनो हादों आरो बे प्रेस मिटनि गेजेरजों रावबो जेबो जाया हाग्रामाया बांसिननिफ्राय बांसिन गोरानिफ्राय गोरासिन जालांगोन जेबोखौ नुदों आरो बे एबसुनि दिपेन बर' दैदेन एबसुनि इमेजआ एखे डाउनाव थांबाय थागोन जोबलांबाय थागोन जेबो दा रोखा जादों आरो बे गावनि जोबनायनि बे मोनसे घोषणा बे गावखौ फोजोबनानै बे घोषणा बे देरहानाय घोषणा नङा मानसिया आउट अफ फ्रास्ट्रेसन आउट अफ इमोसन डिसिसन लाया एफा गिदिर एबसुबायदि संगठना नोङो बेबायदि डिसिसन लानो हायोना बोरै डिसिसन लानो हायो बेथ' आनवाइस डिसिसन बे एखेबारे पुलिस डिसिसन बे बेखौ रावबो सापर्ट खालामा दा जायहक आंनि बे खोथाखौ दा बुंसै बे 125 एमेन्डमेन्ट बिल 2019 बेयाव मा दं बेनि बाथ्रा बुंबाय थायो दिपेन बर'आ जानाय जायै खोथा बुंबाय थायो बेयाव मा दं बे फरायनोबो होआखै खोन्थानोबो होआखै आरो बे एबसुनि सेंग्राफ्रा रावबो मिथिया आरो बिदिनो खोन्थाखै मा दं बेयाव दा बेखौ आं खोन्थानो होननानै सानदों फरायना होनो नैबे नै पार्लियामेन्टारि स्टेन्डिं कमिटि हम एफेयार्सनि बे स्टेन्डिं कमिटि रिपर्ट 2020 अन दि 125 एमेन्डमेन्ट बिल बिनि सायाव बुंनाय आरोखि पार्लियामेन्टारि स्टेन्डिं कमिटिनि माने हम एफेयार्सनि 2020 नि 125 एमेन्डमेन्ट बिलनि बे माने रिकमेन्डेसन आरोखि दा बे रिपर्ट बे मा रिपर्ट होनदानिया बेखौ जों नांगौ रायजोफ्रा मिथिनांगौ बे पार्लियामेन्टारि स्टेन्डिं कमिटिया मा रिपर्ट होदों डाइरेक्ट फान्ड हरनो हादों नामा बिटिसिआव बावथुंबा डिस्ट्रिक्टफ्राव डाइरेक्ट फान्डिं हरनो हादों नामा बिनि सायाव दिपेन बर'आ जे बुंबाय बेखौ आं क्लियारै बुंनो सानदों दा रायजोफ्रा बुजिनो सेस्था खालाम दा बेनो जों ओरैनो बिथांमोननि बुंनायाव गोदाव सोराव आन्दायलाबायनानै ओरैनो एबसु होननानै बिराद एबसुआ जोंनि आफाद बर' जाथि आफाद होनलाबायनाय बे सम नङा जों आला गला जानाय सम नङा बेयो जों बयबो साबधान जानांगौ जों दा जाथिखौ बोरै गाबथारो जाथिखौ बोरै दैदेनो बेखायनो आं खावलायदों बेखौ बयबो मिथिनो सेस्था खालामगोन आरो मिथिनानै लागोन बिनि उनाव दिपेन बर'आ मा बुंदों बेखौ बिजिरनानै नाय आरो बिदिनो नंगौ बुंब्ला सापर्ट खालाम दिपेन बर'खौ जोंहा बुंनांगौ बाथ्रा बिदिनो नंखाय बुंब्ला रुदिन सापर्ट दा खालाम आरो बिसोर नंखाय खोथा बुङै बर' जाथिखौ दिनै हाखर खुलिगासिनो दं नंखाय बाथ्रा बुङै दिनै बे बिटिसि 6 सिडुलखौ दिनै सिफायगासिनो दं बिटिसि 6 सिडुल दिनै गैया जोब्बाय बेखौ बस'बाय दा दिनै बिटिसि 6 सिडुलखौ लाखिनो थाखायनो दिनै गोदानै बयबो दले बले जांख्रिखांनानै ओंखारखांनानै दिनै हाग्रामा मन्दिरखौ बहरदों दा दिनै जाथियाव मोनसे सुनामि बादि दिनै फैदों बयबो बिग्रायनाय बयनिबो माने जावरिखांनायजों दिनै मोनसे सुनामि बायदि फैदों
दा बे हाग्रामा मोननाय सरकारा फैदों दा नैबे 125 एमेन्डमेन्ट बिलनि रिपर्टआ बेलाय आं गिबियावनो फरायगासिनो दं दा कमिटि नटेड representations suggesting that direct funding to autonomous district council by the central should be incorporated in the bill नंगरगी बे डाइरेक्ट फान्डिंखौ बिलाव सोसननांगौ होनना बुंदों सोसननो हायो डाइरेक्ट फान्डिं हरनायखौ सोसननांगौ बे बाथ्राखौ बुंदों एक नम्बराव बुंदों खिन्थु मा होनदों सेकेन्डआव होनदों बेयाव however बे दाना नैबे however the committee considers view is that direct funding by the center would run counter to the existing constitutional scheme and could adversely affect the relationship between the autonomous district council and the state government आरोखि दा बे नोङो जुदि however जुदि नोङो डाइरेक्ट फान्डिं खालामनाय जायोब्ला बे एडभान्सलि इफेक्ट जागोन कन्स्टिटिउसनेल जारि प्रभिजन्स स्किम्स बे एडभान्सलि माने माबा जागोन काउन्टार खालामनाय जागोन बेखौ आरो बे स्टेट गभर्नमेन्टनि जारि स्टेटनि माबाजों बै सोमोन्दोआबो गाज्रि जागोन ओरैनो आरोखि माने हरजाया डाइरेक्ट फान्डिं हरजाया बे रिकमेन्डखौ बे खालामनाय जादों ओमफ्राय बेखौ हरदों बे दा रिपर्ट स्टेट्स आरो बेखौ मा बुंदों दा कमिटि फिल्स डेट डाइरेक्ट फान्डिं अफ autonomous district council by the central will not only be against the existing constitutional scheme होनदों आरोखि बे only against not against बे मात्र against जानाय नङा constitutional scheme against जायो बेखौ होनदों but बिराद गोब्राब बाथ्रा दं आरोखि गोब्राब बाथ्रा दं but also would unnecessarily affect the relations of माने माबाखौ आरोखि autonomous district council by state government adversely होनदों आरोखि एग्रि क्लियार थार बेयाव खुनु डाइरेक्ट फान्डिं बाथ्रा नुवाखै हरब्ला बिराद खुसि जागोन हरनो नाङासो होननाय जाखादों आरो मा नांगौ बेलाय बबाव दिखांनो बबावबा बबाव बुंगासिनो दं डाइरेक्ट फान्डिं मोननांगौ डाइरेक्ट फान्डिं मोननांगौ दा बे जेनेबा रिपर्ट जाबाय दानिया बे 2019 रिपर्ट नाय बेखौ माने 155 एमेन्डमेन्ट लाबोनांगौ आरो बे रिपर्ट नाय जाबाय दाना बेखौ 125 बे बिलखौ मा होननाय जादों पार्लामेन्टनि बे स्टेन्डिं कमिटि बिलखौ रिकमेन्डेसनखौ मा होनदों दाना आर्टिकेल 280 खौ एमेन्डमेन्ट दाना खालामबाय दाना कन्स्टिटिउसननि आर्टिकेल 280 खौ एमेन्डमेन्ट खालामनाय जाबाय बै माने पार्लामेन्टारि स्टेन्डिं कमिटि रिपर्ट लानानै मा खालामनांगौ दाना अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलाव माने फाइनान्सियेल पावारखौ डाइरेक्ट हरनो हारा दा बेखौ नै आर्टिकेल 280 खौ एमेन्डमेन्ट खालामनाय जाबाय बेयाव मा होनदों बेयाव दा कमिटि सापर्ट्स दा प्रप'ज एमेन्डमेन्ट अफ आर्टिकेल 280 बे 280 खौ एमेन्डमेन्ट खालामनांगौ बे कमिटिया माने प्रप'ज खालामदों आरोखि दा बेखायनो बे कमिटि माबाया आर्टिकेल 280 खौ एमेन्डमेन्ट खालामनो मा जाखो बेयाव होनदों मा मेकिं द फाइनान्स कमिशन्स डिउटि include recommending augmentation of resources of these councils but does not suggest adding any clause for direct funding to autonomous district council by the center एमेन्डमेन्टआव मा लाबोगोन दा 280 एमेन्डमेन्टआव डाइरेक्ट नुदिन माने फान्ड खालामनायखौ बेखौ साजेस्ट खालामाखै बेखौ बुंखाबाय क्लियार आरोखि बे 2080 नि एमेन्डमेन्टआव डाइरेक्ट फान्डिं खालामनायखौ साजेस्ट खालामाखै बेखौ होनदों खिन्थु अगमेन्टेसननि बाथ्राखौ बुंदों आरोखि दा बे बोरै माबा हरगोन बेयाव बुंदों बेयाव माबाखौ It recommends that State Finance Commission should, while distributing funds between state and district councils, earmark resource explicitly for autonomous district council. माने डाइरेक्ट फान्डफोरखौ माने स्टेटफ्रा माने एक्सप्लिसिटलि माने एयारमार्क खालामहरनांगौ होनदों बेयाव डाइरेक्ट हरनाय बाथ्राखौ बुङाखै दा बेखौसो 280 जानाखि आर्टिकेल एमेन्डमेन्ट जादों 125 माने जानाखि एमेन्डमेन्ट बिल 2009 लाबोनाय बेखौ बेयावसो बुंदों आर्टिकेल 280 आव बुंनाय जादों दा गतिके बे चेप्टारा क्ल'ज जोब्बाय बे थैबाय बे जोब्बाय माने डाइरेक्ट फान्डिं जालिया जोब्बाय बे एमेन्डमेन्ट जाखांजोब्बाय माने 125 एमेन्डमेन्टआ जाखांजोब्बाय रिपर्टआ जोब्बाय दा आर्टिकेल 280 आबो माने जाखांजोब्बाय एमेन्डमेन्ट जाबाय दा नों बेखौ बबेबा बबे सिमां हामां दा दिनै बुंगासिनो दं जे माने 125 एमेन्डमेन्ट बिल लाबोनांगौ आरो डाइरेक्ट फान्डिं खालामनांगौ बुंगासिनो दं बोरैहाय आरो बेनि थाखाय बोरैहाय माने बुंगासिनो दं बे जे आन्दलन खालामनो मानो आं माने ओरैबायदि रायजोफोरा खावलायनो लुबैबाय रायजोफोर बेबायदि मानसिखौ जों मा खालामनांगोन जाय रायजोफोर सिन्था खालामनाय बे नङैबायदि नङै खोथा बुंबाय थानाय मानसिखौ जों मा खालामनो रायजोफोरा बिचार खालाम बेबायदि मानसिजों थगायजाबाय थानो हायो नामा नङैनि खोथा बुंनाय नङैनि बाथ्रा बुंनाय बिटिआर सुक्ति बिदिनो खालामनांगौ ना बाथ्रा बुङै दा बुंनोबो हाया बे बिटिआर सुक्तिनि बबे क्ल'ज इमप्लिमेन्ट खालामदों बे मोनसे खोथा बुंनो हाया जोंथ' सोंबाय थाबाय जिगु बुं नोङो बबे बिटिआर सुक्तिनि बबे क्ल'जखौ नों इमप्लिमेन्ट खालामदों मोनसेबो खोथा बुङा गोदाव सोराव उदाय मुदाय बुंलाबायो रन्जन दैमारिखौ बखनांगौ मानांगौ आरो नोंनि रन्जन दैमारि बंनायनि बाथ्राया गैथ्रायाखै नोंसोर रन्जन दैमारि बंनांगौ लिराखै नोंसिनि एकर्डआव रन्जन दैमारिमोनखौ फाइनान्स केस गोनां मानसिखौ जेलाव जोबनानै दोननांगौ होननासो लिरदों बे 9.4 माबायाव बिटिआर सुक्तिनि 9.4 आव क्लियारलि लिरदों अनलि माने नान हाइनास केसखौल' माने आयेन बादियै नायनाय जागोन होनना बुंदों खिन्थु हाइनास केसखौ जेराव दं थादों बिसोर जेलाव दं बेखौसो नायदों दा दिनै बे डिफेन्स बर्डआव बे बेसेबांसो बुंबाय थानो नागिरो जे रन्जन दैमारिखौ बख'नाय बाथ्रा मा बाथ्रा मावदों नोंनि एकर्डआव गैया माने हाग्रामावना बिटि सुक्ति खालामदों जेब्ला बिटि सुक्ति खालामो 2003 आव बिसिनि केसखौ रावबो नायाखै बिसोर मा केस दं नागिराखै खाम्फा बरगयारिया मा केस दं नायाखै चन्द्रन ब्रह्मआ मा केस दं नागिराखै सोंनाय रावबो डाइरेक्ट बिसोर गरगा एकर्डआव लिरना दोन बिसोर इन्ट्रिम काउन्सिल दानांगौ माने हाग्रामा मन्दिरनि सेक्रेटारिखौ लानाय बिसोरबो थोनदों इन्ट्रिम काउन्सिलानो आरो इन्ट्रिम काउन्सिला उइदिन माने 1.5 बोसोरनि गेजेरावनो बिसोरो बे बाउन्डारि थाउन्डारि थि खालामनांगौ कन्स्टिटिउन्सि दानांगौ बेखौ बुंदों बिसोरखौ जेलाव जोबनायनि बाथ्रा बुङाखै खिन्थु बिसोरनि एकर्डआ मा बिदि
आरो दिनै बिसोर अब्लाबो बुंलाबाय थायो जा लामलानो बे माने बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्ट खालामनांगौ मानांगौ बायदिसिना बुंबाय थायो दा बे मिसा खोथा बुंगासिनो दं बे ओमफ्राय मोनसे खोथा बुंखादों बे दाखालि आरो आं बिनि माबाखौ नायदों आरोखि बे नैबे गावसिनि बिटिआर एकर्डनि नैबे 3.2 क्ल'जखौ बुंबाय दं बिथांमोना माने 2 क्ल'जआव मा दं 3.2 क्ल'जआव 60टा सिट बारायनाय खोथा बुंबाय दं 60टा समस्ति बारायनांगौ बुंलाबायदों बे इमान गाज्रि मानसि बे आं माने मोजां खोथाखौ बुंनो लुबैला आरोखि बेनिफ्राय माने बेखौ बुंनांगौ गाज्रि खोथासो ओंखारनांगोन रायखांनांगोन आरोखि बे मानसि मोजां नंथ्रा नोंनि एकर्डआव लिरदों डिफेन्स बर'नि एकर्डआव बेयाव 3.7 लिरदों increase in constituencies of BTC up to the maximum of 60 seats after alteration in the area without adversely affecting the existing percentage of reservation to tribals जों बेखौ अनेक समाव जों बुंबाय फरायना खोन्थाबोबाय मा होननाय जादों बे डिफेन्स बर'आव खोन्था बे मोनसे खोथा बुङा बे खिन्थु अगाब सगाब बुंगासिनो दं थुलानो बे एखेबारे लाजिनो रोङा बुंगासिनो दं बेबायदिनो 60टा समस्ति बारायनांगौ बिदि बिटिआरआव बुंलागासिनो दं बे लाजिनाय दंना गैया मानसियानो बेथ' लाजिनाय जेबो गैया बे लाजिनाय दंब्ला खेबसे मोनसे खोथा बुंखाबाय डिफेन्स बर'आ बे गामि दानख'नायनि जे क्ल'ज दङ बिटिसिआ गामि दानख'नाय मा थाबोगोन जों सोंबाय थादों नोंसोर मानो माने गामि दानख'नाय एकर्ड खालामना लाबोखो नोंसोर 3.2 आव दं बे गामि दानख'नाया मानो गामि दानख'नाय माने एकर्ड खालामना लाबोखो बे होनब्ला लेरफ्लादोंसो होनबाय बियो गामि दानख'नायखौ लेरफ्लादों सासे एबसुनि प्रेसिडेन्टआ लाजिया नामा बिदि खोथा बुंनो एकर्डआ लेरफ्ला जायो नामा जेराव होम मिनिस्टार थालायनाय एकर्ड बियो बेयाव लेरफ्ला जायो बे डिफेन्स बर'आ लाजिरोङै मानसि बे बिदि बुङो दा बेबायदि लाजिरोङै मानसिजों जों माने फिदिंजानो नाङा आरो जों थगायजानो नाङा जाथिया एसे मजबुत जाथि जानांसिगौ जाथि जानांसिगोन जोङो दा गोदान सरकार फैबाय जेब्ला जों बयबो कपारेटिभ नांगौ बयबो माने आवगायबोनांगौ जाहाथे सान्थिपुर्ण भाबै जों बिटिसिखौ सालायलांनो हायो 17 बोसोराव जों जेरै सान्थि भाबै सालायलांदों बायदि सान्थि भाबै सालायलांनो हायो गोगोम मोनसे बिटिसि अननायनि गेजेरजों माने बिराद मोनसे डेभेलपमेन्ट जौगानाय गोरिब गुन्द्रा आइ आफा बयखौबो लाफानानै जों जाहाथे माने सालायलांनो हायो बेनि थाखाय जों बे माने हाग्रामाखौ जों साफा खालामनांगौ जों बेखौ जों खावलायो 17 बोसोराव एथ' मोजां सावलायलांदों खिन्थु डिस्टार्ब खालामनानै बे डिपार्टमेन्ट डिस्टार्ब खालामनोसै 17 बोसोर जथ' जादों बे डिपार्टमेन्ट डिस्टार्ब खालामदों बिनि बादै खुनु रावबो डिस्टार्ब खालामाखै आरो दाबो नै गन्दगला सुबसिन खालामदों बिसोरनो बुंलाबायो माने माबानो एखेबारे बे लिरनाय समावलाय गुलि गंसे बेरफुवाखैनो आगोल खुनु रावबो माने असान्थि जानाखैनो गुलि गंसे बेरफुवाखै बे जोंसारखौ सोर गावथारा बे जनक कुमार ब्रह्मखौ सोर गावथारा बे हेमन्त नार्जारिखौ सोर गावथारा बै माने नागेश्वर बसुमतारिखौ सोर गावथारा बे मिया दैमारिखौ केन्दाव गनाय सोरमोन बियो आरो बे हिन्जावफोरखौ दख'ना खुनानै माव गारख्लायनायबा सोर बिसोरनि सरकार नङाब्ला बे न' बां सावनानै अनेक होखारबाय सोर दिनै गावखौ बुंजाबाय गोबां बर' सानजाव जादों हर सान खस्थ' खालायग्रा इउपिपिएलनि प्रमद बर'खौ बुंबानो दाय जायो गबिन्दखौ बुंबानो दाय जायो फेरेंगाखौ बुंबानो दाय जायो फुजा जानो हरदोंना हराखै सोरबाया गारि बुख्रुब जाबाय गारिखौ बानायनानै हरदोंना हराखै जायफ्रा ना सिंगि बायदि ना थेंगोना बायदि सान्स मोनबानो बाब्राबनानै सुगुफारजों गावनो थाखाय साबधान जानानै दंमोन प्रमद बर'खौ बुंबानो दाय जायो गबिन्दखौ बुंबानो दाय जायो फेरेंगाखौ बुंबानो दाय जायो इउपिपिएल पार्टिखौ बुंबानो दाय जायो फुजा जानो हरदोंना हराखै दुर्गा फुजा जानो हराखैबा लिखि फुजा जानो बिथां प्रमद बर'नाव बिटिसिनि माखासे पारसेन्ट गावसिनि दरमाहा 5 बोसोराव बेसेबां खामायखो गबिन्दनाव बिनो थांदोंना थाङाखै फेरेंगानाव बिनो थांदोंना थाङाखै लिखि फुजा जानो बिथां जायफ्रा खस्थ' खालायदों दुर्गा फुजा जानो हरदोंबाथ' बे मोजांनि खोथा जायफ्रा एसेबां खस्थ' खालायबाय बे खस्थ' खालामनाय दिनखौ जुदि हाजिरा मावनायमोनब्ला फुजा जानो मोनगौमोन लिखि फुजा जानो थाखाय गावनि हिन्जावनो गावनि बिमा बिफानो गावनि गथ' गथायनो गावनो ड्रेस बायनो थाखाय हाजिरा मावनाय फैसाया एसेबाबो न'खराव हिन्जावनो दख'ना बायनो हागौमोन गावनि गथ' गथायनो ड्रेस बायनो हागौमोन गावजों गाव नांलाय खमलाय गारियाव बेराय सोरखौबा आसि थुयै थुयै बुंबाय मा जाखो जायखिजाया सोरबा बिपिएफ सोरबा इउपिपिएल सोरबा बिजेपि कंग्रेस जिखुनु जाया सोरबा गोहो खुंथायाव जायखिजाया पार्टिया फैया मानो बे मावखानांगोन बिटिसिनि जेसेबां जनजाति दं साफ्रोमबो रायजो राजाफोरनि खामानिखौ मावखानांगोन नाथाय ना थेंगोना बायदि ना सिंगि बायदि सुगुफार लानानै चान्स मोनबानो सोरखौबा बाब्राबनानै ना सिंगि बायदि सोरखौबा गावनो थाखाय रेडि जानानै थानायफ्रा बे जोबोद लाजिथाव नङा होमबा जोबोद लाजिथावना थां प्रमद बर'नि जानानै हरसान खस्थ' खालायनाय गबिन्दनि जानानै खस्थ' खालायनाय फेरेंगानि जानानै खस्थ' खालायनाय जायफ्रा इउपिपिएलनि जानानै खस्थ' खालायनाय दुर्गा फुजा जानो मोन्दोंबाथ' मोजांनि खोथा आरो हराखैबा लिखि फुजा जानो थाखाय प्रमद बर'नाव बिथां गबिन्दनाव बिथां फेरेंगानाव बिथां सोरबा इउपिपिएलनि गेदेरमा दैदेनगिरिफोरनाव बिथां थाइसे थाखा हरगोन नामा हरा प्रमद बर'आ प्रमद बर'खा गबिन्दआ गबिन्दखा फेरेंगाया फेरेंगाखा 5 बोसोराव थफ्ला खाथबनानै जिबायदि लाथुमबाय बे थफ्लाखौ मालाबाबो नों आंनि थाखाय खेवला सोरबा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोरबा बेराम जानानै दङबाबो प्रमद बर'आ थांनानै हैगोन नामा बेमार नायथां होननानै होआ बै समनि खस्थ' खालायनाय गावजों समान समान आन्दलनाव प्रमद बर'आ सोरखौबा थांनानै आंजों एसे खस्थ' खालायदोंमोन नों बेमार जानानै दं आरो नोंसिनि
गथ' गथाया फरायनायाव जोबोद खस्थ' जादों बा आंजों समान समान आन्दालन खालायनाय आदा बा फंबाय बा आब' बा नानि बा आदै आदा जोंजों आन्दालन खालायफाबाय समान समान माथो नोंनि न'आ अखा हाबा अखा सिरो अबस्था गैया थाखा फैसा गथ' गथायखौ फोरोंनो बेबायदि थांनानै प्रमद बर'आ मालाबा सोरखौबा बुंनाय रेकर्ड दं नामा? गैया। सोरबा दुलाराय बर' फरायसा आफादखौनो दोनथ' सोरबा एक्स एन डि बिखौनो होन सोरबा रायजो राजाखौनो होन सोरबा एक्स बिल टिखौनो होन जायखिजाया गावजों एखे लोगो आन्दालन खालायनाय सोरखौ थांनानै बा एसे खस्थ' खालायनानै नों बेमारावसो दङ इसिबां जोंजों आन्दालनाव बाहागो लाबाय नों बेबायदि बेमार जानानै दं प्रमद बर'आ बेबायदि बुंनाय रेकर्ड दं नामा? जाय लिडारा बेमाराव गोलैनानै दं एसे हेफाजाब होदोलै होननानै जाय लिडारा खोमायाव खोनानाय लोगो लोगो थाइसे थाखा थाइनै थाखा हेफाजाब होग्रा लिडार सों 15 बोसोराव हाग्रामा महिलारि सारा सोरबा एक्स बेल्टि सोरबा बै समनि भलन्टियार आबसुनि जायखिजाया जाय मानसिफ्रा हाग्रामा महिलारि सारनाव सोरबाया बेमाराव गोलैनानै दंनो सोरबाया केसनि जेंनायाव गोलैनानै दंनो सोरबाया माबा मोनसे जेंनायाव दंनो हाग्रामा महिलारि सारा मोगा मोगि जुदि गावनि खाथियाव बुङोबा लोगो लोगो गावनि सिपियाव बेसेबां दं बेखौ हरो। प्रमद बर'आ गावजों समान समान आन्दालन खालायनाय मानसिफोरखौनो गावनि न'आव थाङोबा मोजां गाज्रि सावरायनो सम होयै लिडार भबिसत फेरेंगा गबिन्द प्रमद जोंनि बर' हारिनि माबा मोनसे खामानि मावनो थाखाय बिबान दाहो बे सिदा खोथा।